जागोन बयनिख्रुइबो बोजबना लागोन आरो साफा साफा सासे आबुं सुबुं हिसाबै बे बुहुमाव थांना थानो थाखाय गावखौ गायसनगोन। दसे जिरायनो थाखाय खावलायनो आबौआ दसे सम लागोन। बियाबनि बिबानगिरि महरै बाहागो लाफैनाय बेखौ बुंदों बिबानगिरियासिम होननानै मख'ना लानांगोन बेखौ आं थाखाय खावलायनानै ओं ह्रीं क्लीं फट से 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 Namaya Yese Brai Batu Seri Apa Abungawi Batui Diri Apa Nene Negeri Dipa Negeri Diri Nene Apa Murabi Dipa Nene Anan besar Abang besar Seri Apa Abungawi Neng Erasarga Bitisarga Muachari Apa Dekagi Neng Ganges Nita Asing Neng Pansane Pana Panta Neng Sasen Saka Neng Seriden Neng Anggen Baden Neng Gedenden Neng Gedenden Neze Orden Boyku Neze Sangren Nei Afa Denini Be Getar Gobriyaw Udalguri Jilla Dularai Batu Gautum Laiman Afara Kunga Hamjitam Ki Saurema Jitumko Odinka Biap Batu Gautumni Banjainayaw Sannaini Mehergoनां हाबाफारि लाना बायदिसिना गोथार महरै बाहागो लाफैदों। हे आफा बोराइ बाथौ नोंनि सोरजि गोहो आइ बैसोमुथि बिखायाव आखाइ हमना आलारि बाथिखौ साखि दोनना समाय लादों आफा समाय लादों। खावलाय समानि गासैबो हाबाफारिखौ जागाय जेननायनिफ्राय जोबजासिम सिरबाङै बाहागो लागोन आरो जथुम्माखौ जाफुंसार होगोन हिसाबै मावफुंगोन होनना नों आफा बोराइ बाथौनि सेराव सैथो दहाय लानानै समाय लाबाय आफा समाय लाबाय दहाय आफा दहाय अहम ओं ह्रीं क्लीं फट से ओं ह्रीं क्लीं फट से ओं ह्रीं क्लीं फट से दहाय जोब्बाय बयखौबो जिरायनो खावलायनाय जाबाय।